Hey guys, आंनि आंगो बर'नि लोगोफोर माबोरै दं नोंथांमोन? श्रीलंकानि भिउ दे गाइस, बे श्रीलंकानि कनस्ट्राक्शननि माबायावहाय एजेन्ट थ्रुयै जों बेयाव सिकिउरिटि बायदि मावो। श्रीलंकानि भिउ गाइस, नै श्रीलंका एसे जंगल टाइप हाग्रा बायदि। दाख्लैनि दावराव दावसि माबोरै जाखो बर' आंनि आंगो लोगोफोर बिटिआरनि जनक ब्रह्म आरो जोंसार बसुमतारीनि जे दाख्लै जे फेक एनकाउन्टार जादोंमोन, खबरा माबोरै बेनि सोमोन्दै? दायो नुनो मोनदों जे बर'फ्रा एसे खौसे जागासिनो, खौसेथिखौ नुबाय थादों बर'नि गेजेराव। मोजाङानो, बिदिनो सोलिलांबाय था, बर'नि गेजेराव खौसेथि सोलिलांबाय था। बर' फिसाफोरनि थाखाय फिउचारनि थाखाय मोजाङै मावलां जयै लोगो नांनानै। बेनोसै लोगोफोर, मोजाङै सोलिबानो जाबाय आरोना बिटिआराव। आंखौ सोरबाफोर सिनायो नामा? सिनायोबा कमेन्ट्सआव हर, आरो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो गाइस। जंगल टाइपलै लोगोफोर, जायगायानो एसे हाग्रा टाइप। कनस्ट्राक्शननि माबा सिकिउरिटि मावो कनस्ट्राक्शन माबायावहाय। बर'लेण्ड निउसाव नुदों माथो दाख्लैबो बहुत दावराव जानाय, आरो बिदिनो फेक एनकाउन्टारनि, आरो बिदिनो मा भाइराल खालामबाय थायोलै बर'नि गेजेरावहाय। दाख्लै सोरबा एक्ट्रेस भाइरेल जालायबाय माथो, गाज्रि माबा होदों। नंगौना नङा जायखिया नुदों आरोना इउटुबफ्रावहाय। दे बिटिआरनि लोगोफोर, मोजाङै सोलिलांबानो थाबाय जाबाय आरोना। जुदि गोदानबा साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर, शेयार खालामना हो। खनसे नायस्रादो नै श्रीलंकानि भिउसाबो नै। थेंक इउ गाइस, एसेनोसै, बाय। जय बिटिआर, जय हिन्द।